চিনি ভিলেজ কমিটিও যদি চেয়ারম্যান করি হিংকাই মেম্বার করি হিংকাই সামুং তাম খাইनाय চেয়ারম্যান খাই बंनि आर चिनि हिंकाय जों नामानि सिलेक्टेड नमिनि चेयारमैन बरक चिन बरकनि जेता थां सामानि आबो बर गायजो खाया आवन बागै निर्वाचन नांगौ नों फम पाइथुन आं फम पाइथुन जे निर्वाचन जितिनाय बथाङै आरो आसुबैनाय चेयारमैन ताम बागै बीजेपी हापां बा बीजेपी पार्टी रक ताम बागै इलेक्शन खायना मुसुगा ताबसो जरतै एलायंस गवर्नमेंट बो अंगै तंगो अब तो बरनि व्यक्तिगत आबन बागैनता अबन जों सातक जामा गलाय दंगौ जोंखाय दाबो बसा अंक बुमा मातानि बुसा अबन बागै जों ता सातक जाग दंगौ अ सातक जागनो काटिरेन बागैनो जों दाबो इनगो धीरे धीरे अब जखन डेपुटेशन दिबाय परे जों तेसा कत डेपुटेशन दिनाय ते आरो आगरतला हास्टेव जों नायनाय गवर्नरनो जों डेपुटेशन दिनाय अबसिनि बखान चिनि अंगनि चिनि राजनीतिनि पलिसि खालाय जों बरनो प्रेसिडेन्ट बागै जों कायसा परे जों दापेनाय आवन परे जों नायनाय आवन परे बुं याखाय बलामातै जों अ निर्वाचन खायरिमान अबन बागै जों जायतनाय अबश्य क जों ते उक्लगा उसुरिया चिनि दल जतन क्रागंखा एबं क्रागन अलामा हिमनाय अबन बागैनो अलुकुरंना आं सावो खनानि 14 तारिखनि डेपुटेशन जतन बखारिबै मुंगौ फाइजन चिनि ब्लक फाइजन एवं ब्लक डेपुटेशन जों सक्सेस खायनाय चिनि एलाकाओ नरबथिउ जेखाने मंत्री एकजन एमडीसी एकजन ताबो ईएम आर चिन मंत्री केसे दं ओंखाय जों अ सामुंनो कतरखाय काहामखाय खायनाय ओंखाय लुकुरंनो जों फुंना नांनाय अबन बागैनो आं लुकुरं थानि चिनि हालाहानि आसारामबारि एवं आसारामबारि केन्द्रनि जत्त लुकुरं थानि आनि कबं मुंनारगैनो आनि अकक थानि अरन मुथा हामबाय आते केसे साइ पाइथागो जे एमएलए चित्तरंजन सात सामानि जे ककन जत एडीसी नि ईएम एमडीसी रक टीएसपी नि बदलनि बरक से हने जे सामान नले नों ताम कक फेरक मुं तंनि अब तो टीएसपी नि भाइजाय मोनैबा त्रिपुरा मथा आंनि जितिमान निकेबा ताबो बनिजिब बिनि टीएसपी नि ओंनि बुजिति थाइबान किन्तु बनिजिसे त्रिपुरा मथानि एमएलए ओंखाय एमने साबा बाय तो ओंगियाव ताबो जत त्रिपुरा मथानि एमडीसी नि माथो अबसिक आर नों जुदि जुरा जुरि खायनाफान माइया नोंनि जे स्वयं रमजागनाय नोंले सामनि टिकेट बायनि ना टिकेट नमिनेशन दिबुलो तो नों त्रिपुरा मथानि नमिनेशन दिखावली आव सयत को गेदिबा ओंखाय बिनि सार्टिफिकेट त्रिपुरा मथा हिनि सिजा आन्दार समार खाउन बन बुदु टीएसपी नि किरा आलका मार खां कम आन्दार समार खा तो त्रिपुरा मथानि नि आन्दार समार खावले यावन बगै बो बुजिना नांथन बो साथाय साथन आबो बिन व्यक्तिगत साथा आजसे तो ठीक नो आनि सा खामिया अब आसमसा ओदिनो 9 तारिखो आसमसा थमानि बसाफुरु आसमसा हाइलिक्साङै याको हाइलिक्साङै किचा कलायखाय यासि कतनि दिना किचा प्रेसार माका आसुसु जे आसुक बायनो आं मखुनु आबनो आसुक केयार खायलिया हाइपानो टंग दं ओंखाय 10 तारिखो चिनि मिटिं हिंखायबा 10 तारिखो आं मिटिं थांगा मानिकापुर महाराज दाकंमन मिटिं और एमएलए एमडीसी ईएम जत्तन प्रेजेंट दङ आबं लिडार्स दङ आर प्रत्येकटा साब डिविजन प्रेसिडेंट सेक्रेटारि एवं डिस्ट्रिक्ट प्रेसिडेंट जत्त प्रेजेंट ओंखा आफुरब डिक्लारिका महाराज जेखेबानो 14 तारिखो त्रिपुरानि मैयासानाय रंनि रक्षा कवच एडीसी अंक चिनि एडीसी विलेज कमिटी निर्वाचन এই विलेज कमिटी निर्वाचन सरकार थांनाय 2016 माने निर्वाचन ताबुक जरातै जे बছর पर बছर लाइथाङो अ एडीसी निर्वाचन उंगिया दिनै जदि पंचायत निर्वाचन मानो ओंखाय ताङै चिनि उंगिया अबनि बागै जों सरकारनोबो एवं केसबो खायलेगा जों केसबो रिजाक्ट दङ सरकारबो राय रिजाक्ट दङ आबनि सत्तेबो ताबुक फन्त निर्वाचन खायनानै बरक दिदा उंगै दङ उग्लगुरु उसुरि दङ बनि बागै बुबागारा चंखा बुबागारा जों चंखा बुबागारा चंखा जे जों कतर एकटा प्रत्येक ब्लक डेपुटेशन जनाय 14 तारिखनि डिक्लारिका आ डिक्लारो जत्तनो सागा
যত কেন্দ্র যত ব্লক অন্তত 2,000 3,000 বরক কুতুমনা নাंनाय অর নুকজাংনা নাंनाय এবং আং নাই তংनाय ব্লক বুসুক বরক বাং ইনকে চিনি তো আনি সিটো তো আসারামবাড়ি হালহালি এবং আসারামবাড়ি কেন্দ্রও তো চিনি মন্ত্রী অনিমেষ দেববর্মা দङ ইনকে অনিমেষ দেববর্মা মন্ত্রী ইনকে आंबो इएम इनके चिनी तो बेसि प्रेसार नाय इनके चिनी एलाकाव बरक अंखरनायनि बागै आं खूब चाइतका इनके मीटिंग पाई मियाव महाराज चिनी गाड़ी खुमताम बास ओपनिंग खायना हेनि रिंका इनके थांगा आरो आं निजिबो दङ आफरो हिमजति किता सारे इनके आनो गाड़ी काटिमान कालिया आं याकं साविनता किता सारे इन दङनिता इनकेबा ओपनिंग आको काई पाइका इनके उनो बो प्रेस कॉन्फ्रेंस रो खायगा मोरा आबन परे बोबाय मालायना थागा इनके उनो मरसा कथा आं एलाकाव थांनाय कारण एलाकानि बरनो तिक्लायनि आं गेटे किजो रां फैसाबो नांनाय गारिबो नांनाय इनके जों जखन खरंनिसि इनकेबा जों तो दायित्व मानानै बोले चिन आरो जुदि बर कम काके मोसागाय नायनि आं थागा लामाव जुता तो टाइट बोले आसमसा सारे आं उलो आके हाइपुर के बेलाय सागा इनके डॉक्टर ना टेलीफोन खायगा डॉक्टर टेलीफोन खाय डॉक्टर सागा फाइदि आना इनके बिनारो थांगा इनके बो आना बनो फुलि तो नुका नियाव तो रबनजा नियाव एक्सट्रा खायना नाय इनके बिटि मारा नाय निने याकं तामुखा आंनिया नोंजे साव यासि कत सिमि सिकि दुखु मानाय नै ओलखाय नंगोका आनो मो सैरोका कोन चमुनि थागा बन साइरो कोन थांनि नों आरो एक्सट्रा खायजादि एक्सरे खायजाकबा आनि यासि कतय किसा 13,000 आव नुखा एमने बाय माने बाया किसा 13,000 इनके बसाका तारातारि डाक्टर ना स्थाननि नो एक्सरे खायजा रां थांना बाय एक्सरे आको खायबाय जों बिनार थांगा बिटि बारायरि नायखा एक्सरे प्लेट नाय बिटि आको बारायरि बहानो बेन्डिज खायरो कथा अच्छा आश्रमबाड़ी एबा केबा हालाहाली जे ओ जागाव तो ताबक मिनिस्टार सार अनिमेष देबबर्मा ताई नों खरकसा दङ इएम इनके और तो कने नर ताबक याकंनि बेलाय प्रब्लेम सार अनिमेष मिनिस्टार नि बिनिबो याकं प्रब्लेम थानाय साल दिल्ली हास्ते बा फातार हास्ते थांनो नायजे फके ताबक हानि निबो माहाय सेम कंडिशन दङ आसानि नि बुसुक जरते बरक बांनाय ने वानसुक ताबक नर खरं जामा हाय तंका 2 आराय दिकिचा लाइफ मानो जों जेता मालखं रिमानि बाय मालखं जों चंलाय तंगनि बाय ता जों जे चंलाय जों तो पब्लिक न तो नाके तो मालखं मारिनाय अवन तीनो जों वासुलाय दं 2,000 निले कमनिया হয়তো बारायनाय आराय नि लायनाय आसु बरक फायनाय माने त्रिपुरा राज्यनि सबसे बेसि अ जागाव नायता गोबां बरक आमतै जों वासुलाय दं आइता कारण जों गानागानि बरक न जों खूब बुंगोखा तिक्लायनो बागै बरक थेबाका आवन बागै दा आं मिया थाङो तिगरा गानागानि बरक तो हिमि फायनाय बरक तो गारि रियना नाय इनका आरन बरक जदि किसा गोबां अंखर कांकाय जेमन राजनगर गानानि बरक यां जाम्पनि बरक जदि कांका खायखाय मोटामुटी जों बरक अनेक माननाय ओ आशा विश्वास दं जों बरक रंथानि याकुं से नर तमन ताब हेमै मायांके नर थांनाले बमाहायके वानसुक दं ताब सुजारते नर कनै आं बोले मनिर कगले आं सामे आनि व्यक्तिगत हमखाय याकुं जेसेबां थुन आंले हयतो हिमि थाङै डेपुटेशना हाबमाय आं नाय किन्तु आं चिनि मन्चआव थाङै नुकजाकनाय तब मानजाकनाय पाब्लिक रंथानि आसुके पाब्लिक रंना हामजाकमान बागै आनि बोखाव विश्वास दंता आनि बोखाव जुट दं आवन बागै आं थांनाय आशा दं कारण आं अब सामानिके डाक्टर आं सागा चिनि तो 14 तारिख डेपुटेशन दङ चाम्पाहराव उनको चिनि तुलासुक ब्लक आं थांना मानोखाय आबो दिन व्यक्तिगत नों थांबानो हिसाब केबा तेव बोखा जुरुन कथा अच्छा नन जे मियाव साक नायजाक थानि बा याकुं नायजाक थानि डॉक्टर उत्पल देबबर्मा देंगा बहुत सालबुसुक रमैनि याकुं न अमाके खुलुंनानि बागै बा बिथिरिनानि बागै रक साका डॉक्टर सरजित देबबर्मा बो साका अब 10-12 दिन नि बिसिङनो खुलुंमानाय बनि कक्का हाइपन
তমংসে তাইসা নोंखाना जरिसे डिप्रेसन थाङो याखुं बारि थाङो बमाहाय ना याखुंथाय तो बारि गेला केनना बिनि चिकित्सा आं तो हिमना नायगला आं जेमन नगो दंतै आरो थाङो मन्ज काका आचुका कक साका ताइसा पाइ फाइका जनगण बाय किसा सिनि सम्बन्धे काहाम हामया सम्बन्धे किसा कक सावै आं फाइ फाइनाय आबन परे तो आं गारि बिसिं तंनाय आं हिमखाय तो आनि कष्ट मोननाय अबसरखौ आं बोखाव आसु जुर दङ আচ্ছা সাত নিনি হালাহালি বা আশ্রম বাড়িনি যে লুকুরক যে নন হামজাক তনাই রক নন ইয়াকুং হামিয়া রক খিনি খানা মানে বাগৈ বখাওয়া ওয়ানসগৈ দি তং গरै অবরাवनो কিসা নরক নিনি বখাওয়া ফাইনাল बागै ताम कक जानाय बारना खेदामसा आंनि जिसे थानायनि बोखा राग दंखाय अबोद लुकुरंनि सम सबचेয়ে কত রঙ্গাই চিনি ত্রিপুরা হাসতেব তাও বিজেপি রক যেহেতু নির্বাচন খায় না ভিলেজ কমিটি যে পঞ্চায়েত নির্বাচন কা তৃতীয় পঞ্চায়েত নির্বাচন কা হ্যাঁ কিন্তু তিনি মিউনিসিপালিটি পঞ্চম নির্বাচন কা যে চিনি যে এডিসিনি বিসিংহ যে ভিলেজ কমিটি নির্বাচন অব সবচেয়ে কত যেখানে কমিটি যদি